बाबाजों रायजागोन ना बाबाजों रायजाथि बिसोरो थालिर खावनो फैनायानो इदि जायो इनो मासे हाबदो ना मावा इनो थिखांथार अ गाबथा इ बिजौआव गाबथानांगौ सासे Hi guys, welcome back to my channel. So dini ma nोंसोर मिथिगौथ' dini सेमा फुजा means Diwali. So जोङो happy Diwali गासिखौबो guys. ओमफ्राय नै जोङो नै फोथाराव फैदो नैखौ मा होनोमोन थालिर बिफां लांनो थुनाङै नालाय ओमफ्राय बेखौ जोङो लांबाय थानोसै दा थ' Siang deh, Pak. Siang butuh nanga. Pilih aja juga. Isi siang ada, siang tar nangali. Deh siang kagu bah. Atana juga itu siap. Sagret deh. Kuma kau kena kau? Deh. Siang deh kau. Mana? Pasir kayak gak? Pasir kayak gak? Ya kain renggar ya? Deh. 야, 너 여기다 쓰는 거 봐, 왜죠? 너 신이 안 들어가 왜 싶어? Kain nasi vậy. Ơi, hồ lô lấy thằng lạ. Rồi nơi giờ dân người ta mà bác hàng sới về không cho về không chả. Ra nơi dân người thay liên cảnh thay cái này cái món mình. Ha sao vậy đó? À kia chú ơi. Ra. Những xì ngầu nó mà rẻ xì. Rồi. Đi vô cái nào, đi vô chỉ cần. Đi, anh thấy vô chỉ cần. Dia sampai deh. Lihat nasi ini kabar. Nơi जोंना दा गासिबो रेडि जाजोबबाय फैनायाव नै नानिया लिरना होबाय आरो इसिनि ओमफ्राय गन लगायनाय सि खेंख्रा मेंख्रा जाबाय आरो गाइस जोङो बमाखौ सावनोसै आरो थुदो बायदिबा जोङो दा ओंखारलांनोसै न'निफ्राय एसे मोलेले जाबाय आरो गाइस थुदो औ बमाखौ लानबावदो आरो बोरो बमाया आया ओमफ्राय नै इयाव दा खोमसिथार Deh. Ma, kaya gede. Ini lupa, saya di sini. Jangan ya ke jang lek ya gosla kan sih. Jangan snack deh. Gua kan jangan snack right. Nado. Hui. Asisten. Ha. Apa mana makan kita? Aku menang dulu aja.
ओमफ्राय नोङो मा खालामदों? आं हाबबाय न'आव गिनानै गिनानै थाखुमादो जाग्रबथिया Happy Diwali-नि नामा? दे होमबा आङो गानना होनोसै नायथारा गथ'नो फैग्रो गाबजोब्बाय गथ'आ मासे गोसोमसो इखौ नाङायनो Happy Diwali ni video ko beri nune guys moजां नुदोंबा like share subscribe खालामना होबानो जाबाय ओमफ्राय बे भिडिअखौ आं बेसिमनो दोनथ'नोसै ओमफ्राय नोंसोर बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा like share subscribe खालामना होबानो जाबाय नै दा जानानैयाबो bye bye guys bye bye